तो हेलो गाइस गुड मर्निं एंड वेलकम बैक एंड आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय दिनैहाय मादारजों आंजों मादार ओंखारबाय दं मादारजों आंजों बेंकआव थांनो ओंखारदों आरोना ओमफ्राय मादारना केवाइसि नांना दङ ओमफ्राय केवाइसिखौ लानोसै ओमफ्राय आंनाबो बे मासनि इउटुब पेमेन्टआ हाबाखै नालाय एसे प्रब्लेम जागासिनो बेनिखायनो नायनोसै मा जायो थांनानै बेंक मेनेजारजों रायज्लायनोसै सेन्देल गानबाय सिम्पलिथ' थांनो बिराद मोजां मोनो माने दै रंजालिखौ लानोसै थाव गैया नालाय थावखौ सोना लानोसै आरोना लोगोफोर फैसा लाबो गरम আছে ना बहुत र'दটো बहुत गरम আছে কৈছো र'दটো र'द নহয় জুই দিকে হয় थावखौ सोना लाबाय लोगोफोर माबा थांबाय थानोसै 200 टाका सोबाय 200 टाका आरामसे थांलाय फैलाय खालामनो हायो न'खौ नायलाय लोगोफोर माबोरै मा सान्दुं गोसा आयु दसे दोनबानो बाइकआ गरम जाखायो आरोना जिरायनो हाया थांबाय थानोसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय आरो बेंकआव भिडिअ खालामनो मोनगोन ना मोना बेखौथ' आसा गैया मानो होनबाथाय बिराद खम आरोना बेंकआव भिडिअ बानायनो हाया मानसिफोरा बेंक मेनेजारा नायनोसै रायज्लायनोसै मा जायो ओमफ्राय आरो आङो बेंक एकाउन्टखौ आधार लिंकबो खालामाखै नालाय बेखौबो खालामना फैखानोसै बेनि थाखाय प्रब्लेम जानो हागौ नोंथांमोना सानदों खोमा दा बा बिराद बुरजा मोनसिगोनलै इउटुबनिफ्राय फैसा होनानै मोनालै साननानै नाय मोनसे एन्ड्रइड फनखौ आरामसे लानो हायो आरोना 6 GB रेम बेफोरबायदिनो सानना लादो बाइकखौ पार्किं खालामना लाबाय आरोना दखाना गुमै लानि माद्रा दखानाव रायज्लायगासिनो गुमैदो बाइकखौ दोनलांसै माने ओमफ्राय बाइकखौ लांला मानो होनबा आंना बाइकआ नाम्बार प्लेट गैयाना बेनिखायनो पुरा इयो रुक्सिना अरुणाचल आरो माबा जायो नालाय ना रुक्सिनाथ' अरुणाचल आरो आसाम बर्डार जायोना बेनिखायनो लांनो हाया उपाय गैया बेंकआ लांसै ओमफ्राय टमटम थांसै एबार मेगनफोरा पुरा गोमो गोमो जाना फैजोब्बाय नै सेस मेगन सेगन आलौजोब्बाय माने इमान गोजान आरो 1 घन्टा 1.5 घन्टायानो नाङो आरोना बाइक सालायनो बेनिखायनो आरो एसे मेङोबो ना स' लोगोफोर आरो फैफिनबाय आरोना जि खामानिनि थाखाय फैदोंमोन बे खामानिया जादियानो बेंक मेनेजारानो मिथिया मा बुस्थु मानो बे फैयो गुगोलनिफ्राय फैसा फैबा गुगोलाव सोंसो होनना बुङो आरोना होमबाबो जेबो नङा आंनाथ' मेन सुइप क'डआ माबानोसै नालाय डिब्रुगड़निसो दा मोनायाव मेल खालामहरनोसै डिब्रुगड़ बेंक मेनेजारदो दुलियाजान डिब्रुगड़ माने दुलियाजान आरोना दुलियाजाननि बेंकआ ओमफ्राय 10 थानानै कन्टेक्ट खालामसै मा जायो नायनोसै जुदि बे जायाबाथ' आंनि फैसाखौथ' रावबो लानो हाया नालाय ना आं जुदि पेमेन्टखौ रिसिभ खालामा जेब्लासिम खालामा अब्लासिम रावबो फैसाखौ लानो हाया जिमान बेंक मेनेजारबा बे लानो हाखाया इउटुब फैसाखौ ओमफ्राय आक' गुगोलावनो थांफिनगोन आरोना ओमफ्राय नेक्स्ट मान्थआव डाबुलनो जमा जानानै फैसाया खेबसेनो हाबगोन आरो जुदि जायाबाथाय गोदान मोनसे बेंक एकाउन्ट खुलिफिननोसै सानदो एसे आरो पुरानाबो जाबाय नालाय इयो आगोल माइनरखामोन ओमफ्राय इनिफ्राय मेजर बानायदोंमोन ओमफ्राय आंखौ दा इदिया प्रब्लेम जायो ना दाथ' मेजर डाइरेक्ट बानायनो हाखायो नालाय बलानाव साहा लोंफैदो दानाबा साहा लोंनोसै जि खामानिनिफ्राय फैदोंमोन खामानियानो जादिया थांसै दानाबा थांबाय थानोसै आबलानिफ्राय बारा गोबाव थाबाय थाजाया नालाय जादियानो खामानिया ओमफ्राय मेगन सेगन गोजा जाजोब्बाय आरोना नै बाइक सालायनानै पुरा एकदम धुला हाबोना हेलमेटबो गाननाय जायाखै बेनिखायनो एकदमबारे अबस्था गैला दानाबा न'आव मोनफिनबाय आरोना ओमफ्राय न'आव मोनफिननानै दसे आं दंफां बारि सिङाव जिरायनानै लाबाय ओमफ्राय बिदिनो आरोना पेमेन्टआ पेन्डिं जाना दङ ओमफ्राय जेराव आङो जेनि सुइप क'ड होदोंमोन ना बे सुइप क'डआवनो जेनेबा फैसायाथ' अलरेडि इ बेंकआव मोनफैखाबाय आरोना ओमफ्राय बे सुइप क'ड आं जिनि बेंकनि होदोंमोन ना ओमफ्राय बेनिफ्राय फैसाखौ नै जोंनि मेन बेंक जेनेबा ब्रान्सआव ट्रान्जेक्सन खालामहराखै आरो बेनिखायनो जेब्लासिम खबर हरा नेनोसै ओमफ्राय आं दा हराव मेल हरना नायनोसै मा जायो ओमफ्राय अलरेडि नाम्बारा दंखायोमोन आरोना बे बेंक मेनेजारना सिगाङावबो बिदिनो प्रब्लेम जाखायोमोन नालाय एसे एनै मानो होननानै बुङोबाथाय मानि थाखाय आंनि बेंक एकाउन्टआव प्रब्लेम जादोंबाथाय आंनि बेंक एकाउन्टआ बिराद पुराना दै आङो जेब्ला उन्दैमोन ना आं बे समावनो खुलिना लानायमोन माने ओमफ्राय बेनि थाखायनो प्रब्लेम जायो मानो होनबा जेनेबा नोंनि एकाउन्टआ माइनरमोन ना ओमफ्राय मेजर बानायनायाव बेफोर एसे प्रब्लेम जाखायो आरोना ओमफ्राय आङो मेन रिजन खोन्थानो होनसै नोंथांमोननो नोंसोरोबो जुदि सोरबाफोर इउटुबार गोदान दंबाथाय इउटुब चेनेल गोदान खुलिनो नागिरदोंबाथाय मेजर बेंक एकाउन्टखौ हो आरोना माइनरखौ मालाबाबो होनाङा मानो होनबाथाय बिराद प्रब्लेम जायो आरो फैसायाथ' हाबखाया माबाबाथाय माइनरबाथाय मेजर जाबासो हागोन स्पेसियेल एकाउन्ट बानायना लाबासो हाबगोन आरो स्पेसियेल जुदि बेंक एकाउन्ट बानायना लाया अब्ला इउटुबा फैसाखौ बेंक एकाउन्टआव सोनानै हरा आरोना ओमफ्राय आरो मेनलि जोङो बुंनो गोनांबाथाय मेजर बेंक एकाउन्टबाथाय मोजां जायो आरोना मानो होनबाथाय जेनेबा फिसा फेनले ब्रान्सफोराव जुदि खुलिनाय बेंक एकाउन्ट ना अब्ला प्रब्लेमा बिराद जाखायो बेनिखायनो हायोबाथाय डाइरेक्ट मेन ब्रान्स गोदोरनिफ्राय बेंक एकाउन्टखौ खुलिना लानांगौ आरोना ओमफ्राय आंना बिदिनो CSP आव खुलिनायमोन नालाय बेनिखायनो प्रब्लेम होयो माने ओमफ्राय दा सानदों आङो बे पेमेन्टआ जुदि हाबफैया बेखौथ' रावबो लानो हाखाया नालाय मोनसे गोदान एकाउन्ट खुलिनोसै डाइरेक्ट ब्रान्सआव थांनानै ओमफ्राय ब्रान्सआव थांनानै गोदान एकाउन्ट खुलिनानै बे ट्रान्जेक्सन खालामबाय थानोसै आरो ओमफ्राय मानो होनबा जोंनाथ' दा SBI नालाय ना ओमफ्राय जोंना रुक्सिन ब्रान्स जायो जोंना अरुणाचल जायो आरोना रुक्सिन
देरसिन ब्रान्च ओमफ्राय बे माने सुइप क'डा जोंनि एभेलेबल गैया नालाय SBI आव ओमफ्राय मेन सुइप क'डा जाहैबाय डिब्रुगड़नि आंना दुलियाजारनि बेनिखायनो एसे प्रब्लेम जायो आरोना जुदि मेन ब्रान्चआव सुइप क'ड थायोमोनबा माने जेबो प्रब्लेम जानाय नङा सुइप क'डआव जेबो खोथा गैया डाइरेक्ट मेन गोदोरनिखौबो डाइरेक्ट SBI निखौनो होनो हाखायो सुइप क'डआव जेबो खोथा गैया मेन प्रब्लेमा फैयो होनबाथाय बेनि थाखायनो फैयो जे नोंनि एकाउन्टआ फिसा जाबाथाय फैसा हाबफैनो नागिरा आरोना आङो मेजर बानायदोंमोन आरोना होमबाबो प्रब्लेमाथ' जाखागोन ओमफ्राय आङो दा फेमा फर्मखौ फिलआप खालामनांसिगोन फेमा फर्म हरनांसिगोन ओजा फेमा फर्म हरबाथायसो हाबसिगोन आरोना ट्रान्जेक्सन खालामना हरसिगोन फेमा फर्म मोनसे थायो मेन जोङो जि बेंकनि सुइप क'ड होदो बेनिफ्राय माने फेमा फर्म हरो आरोना बे फेमा फर्मखौ फिलआप खालामनानै हरनांसिगोन आरो होमबासो हाबसिगोन नायनोसै मा जायो आरो जोबोद गरम नै बोथोरा जोबोद गरम अरसो फाग्लासो माबा दावदैखौ दोनोबाथाय माबायावनो 5 मिनिटावनो अमलेट जालांगोन आरोना ओमफ्राय एलार्जि जादों होननानै लोगोफ्रा नायलाय खुरनायफोरा दाख्लैनिफ्रायनो जागासिनो माने एलार्जिया टेब्लेट गैयिनि थाखाय जायाखै माने दासो मेडिकेल थांनांसिगोन एकदमबारे माबोरै एलार्जि जादों फार्मासि थांसै फार्मासि थांनानै मुलि लाना फैनांसिगोन नङाबा बिदि थाबाय थाबाथाय थैलांगोन मानसिया सान्दुङाबोथ' आरो ओरैबायदि गरमखा बेफोरबायदि सान्दुङाव जुदि 1 घन्टा मानसि थाबाय थानांगो गैला खामसिजोबखागोन स' मुलिखौ लाबोनानै दासो सफैबाय आरोना दिनै फार्स्ट टाइम खानाय खाना नायदो आरो लेटार नुखायो माने खानाय खानाबाथाय आयु सक्ति कापुर गुन्दा बायदि नुलायलाङो ओइ नांगौ ओइ मा खालामनो हा मा खालामनो उन्दैयाव थिगसे बुजायोमोन आंनो दा देरनानै बिराद दुगि जाबाय एटिटिउड मा बुंबावनो आरो खानाय खाबा माबोरै नुयो नै लोगोबो नायना लाबानो जाबाय खानाय खाबाथाय बिराद लेथ्रा नुयो आरोना असय्य गला गाज्रि जादोंमोन आं दाल'सो वासार लानानै फाहामबाय आरोना दा दै सोथ'वाखै नै गाज्रि जाना दोनदों गला ओमफ्राय दिनैथ' दै टेंकि बानायगासिनो नालाय एबारनिफ्राय दैनि प्रब्लेम जानाय नंला आरो नायदोलै दुस हा नायदो मा एसे गोलोमनानै मबाइल नायनायखौबाबो गारा माने रिल्स नायलायो माने नोंबो दा जाम्बाफ्रासो नायो रिल्स आं नोंथांमोननो माने खोन्थानोसो बावगारदों आरोना आङो माने बिदिनो हाब्रु जा गरम जा सहायनो हाया आरोना माने एलार्जि जायो आरोना मानो होनोबाथाय अमा बेदर जाबाथ' आंना ओरैनो एलार्जियाथ' जाखायो ओमफ्राय जेब्ला आङो अभार गरमाव थायोना सेस एलार्जि बेरखांजोबो माने नांना ओमफ्राय आरो मा होनोथाय हाब्रु दाखालि आं थांदोंमोन आमाइलानाव फोथाराव थांदोंमोन फोथाराव थांनाय समाव माने पुरा हाब्रु नांजोबदोंना ओमफ्राय बेनि थाखायनो माने गासिबो एलार्जिया जायो मानि थाखाय जायो आं मिथिया खिन्थु आं फोथाराव थांनो होननानै बिराद गोसो जायो आं मानि थाखाय फोथाराव थाङा होनबा एलार्जिनि थाखाय थाङा दिनैसिम उन्दुनो सान्थियानो गैया सेस मोदोमाव गोजा जाजोबदोंमोन दासो हामबाय ओंखायनो दिनै थानो हाया होननायखाय दिनै आं लानानै फैबाय आरोना एकदमबारे उपाय गैयियाव आङो खारै फोनैसो थादोंमोन आरोना एलार्जिया मानो होनबाथाय खारै फोनबाथाय एलार्जिया जामलाङो दे लोगोफोर जुदि बायसान्स इमारजेन्सियाव जुदि नोंथांमोननाव एलार्जिनि मुलिया गैयाना खारै फोनना ला मानो होनबा खारैया बिराद पावार थायो नालाय ना खारै फोननाय लोगो लोगो गासिबो एलार्जिया जामख'लांजोबो माने बेनिखायनो इमारजेन्सियाव टेब्लेट गैब्रबाबाथाय खारै फोनना लाबानो जाबाय खारैया बिराद मोजां बुस्थु आरोना मोनासिगोनबो दुगैना लानायबो जायाखै ओमफ्राय आरो मोनसे खोथा खोन्थानो बावदों आङो ओमफ्राय दाख्लै जे जाय गिबेक मोनदोंमोन दिनैसिम आंनाव SMS हराखै SMS हरबानो जाबाय मनिला मुसाहारि SMS हरबानो जाबाय इन्सटाग्रामाव आङो रिसार्जखौ सोना हरगोन आरो इउटुब चेनेल दंबाथाय लिंकखौ हरबानो जाबाय वाट्सएपआव आं नाम्बारखौ हरजोबखागोन नालाय आंनिखौ इन्सटाग्रामाव DM खालामबानो जाबाय आङो सोनानै हरगोन रिसार्जखौ सिन्था खालामनाङा